खुलुमबाय रायजोफोर दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै मोनसे लाइक खालामना गालांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो अब्ला दासिमनि खौरांफोरा फारियै मणिपुराव कुकि उदखारि आफादनि गुलिजों सासे सिआरपिएफनि जिउ गोमाबाय मणिपुराव कुकि उदखारि आफादा गोजोन गैयै निदाननि थासारि लाबोगासिनो दङ कुकि उदखारि आफादनि नोजोराव अरायबो रैखाथि हान्जानि सायाव आर्मी पुलिस सिआरपिएफ रैखाथि हान्जाफोरनि सायाव गोग्लैगासिनो दङ रबिबार फुंबिलि समाव मणिपुरनि जिरिबाम जिल्लानि मुंमुं गामियाव उदखारि आफादा स्टेट पुलिस आरो सिआरपिएफनि जयेन्ट अपारेशन खालामनाय समाव थाखोमानानै गिख्रंथावै एटेक खालामदों जायनि जाउनाव सासे सिआरपिएफ जवाना उदखारि आफादनि सिलेनि गुलिजों जिउ गोमानो गोनां जाबाय आरो साथाम जवानफोरा गोब्राब जोखोम जादों होनना खौरां मोन्दों साथामनि गेजेराव सासे पुलिसा गोब्राब जोखोम जानानै गाज्रि थासारियाव दं होनना खौरां मोन्दों जोखोम जानाय जवानफोरखौ देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ जिउ गोमानाय सिआरपिएफ जवाना बिहारनि थागिबि 43 बोसोर बैसोनि अजय कुमार झा होनना मिथिनाय जादों बे जाथायनि सायाव मणिपुरनि गिबि मन्थ्रि एन बीरेन सिंहआ गोथौ दुखु मोननाय फोरमायदों आरो जोखोम जानाय जवानफोरा जेन गोख्रैनो मोजां थासारियाव फैयो बिनि थाखाय आफा इसोरनियाव आरज गाबो इउएसनि बारग' प्रेसिडेन्ट डनाल्ड ट्राम्पनि सायाव सिलाइनि गुलिजों गाग्लोबदों मोनसे बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारियाव बाहागो लानानै लेक्सार होबाय थानाय समावनो बारग' प्रेसिडेन्ट डनाल्ड ट्राम्पखौ गुलिजों गाग्लोबदों इउएसनि मोनसे खौरां बिजोंनिफ्राय मोनथिनो मोननाय बायदिब्ला दुथांनि गुलिया डनाल्ड ट्राम्पनि खोमायाव नांफैदों गरसे गुलिया खोमायाव नांनाय लोगो लोगो गंना होनायाव जिउ रैखा मोननो हादों बारग' प्रेसिडेन्ट डनाल्ड ट्राम्पआ पुलिसनि गोख्रों फिनजाथायाव गुलि गावग्रा दुथांखौ गावथारनो हादों होनना मोनथिनो मोन्दों बे जाथायाव सासे अडियेन्सआ जिउ गोमादों आरो गुबुन सासेया गोब्राब जोखोम जादों होनना खौरां मोन्दों उन्दै बैसोआव जुलि जानायनि हेंथायै बिटिआरआव चाइल्ड प्रटेक्शन बिफान एनजिअ आरो पुलिसनि गोख्रों खामानि मावनायखौ नुनो मोन्दों तामुलपुर जिल्ला भारत भुटान सिमा बाङालिपारा सान्तिपुर गामियाव सासे उन्दै बैसोनि हिन्जावसानि जुलिया जाफुबाय थानाय समावनो नुजाथि होयो पुलिस आरो गथ'सा रैखाथि बिफाना मिथिनाय बायदिब्ला जेब्ला हाबानि इनभाइटेशन कार्डखौ राननाय जादोंमोन बे कार्डखौ मोनसे एनजिअ आफादा मोननायनि उनाव हिन्जावसानि बैसोआ उन्दै होनना मोनथिनानै एडमिनिस्ट्रेशनजों सावरायलायनाय जादोंमोन बिनि उनाव हिन्जावसानि नंगुबै बैसोखौ दिहुननो थाखाय फरायसालिसिम थांदोंमोन फरायसालियाव फरायनाय सार्टिफिकेटआनो फोरमान होबायदि हिन्जावसाया 16 बोसोर 2 दानल'सो जादोंमोन नाथाय हिन्जावसानि नखरा 18+ बैसोनि गांसे नंखाय बार्थ सार्टिफिकेट दिहुननानै हाबाखौ खालामनो नाजादोंमोन नाथाय गथ'सा रैखाथि बिफान एनजिअ आरो पुलिसनि गोख्रों नोजोराव जेंनायाव गोग्लैबाय जाउनाव रंजा खुसियै गाजा गोमजायै जुलि जानाया फेलें जानांबाय पुलिसआ हिन्जाव गोदान आरो हौवा गोदानखौ लानानै थांदों आरो डुप्लिकेट सार्टिफिकेट बानायग्रा सुबुंखौबो एरेस्ट खालामबाय होनना मोनथिनो मोन्दों बिहाराव दैबानानि थासारिजों गोबां सुबुंफोरा सैनांनायाव दङ गोबां सुबुंनि नखर गामि लामा सामा स्कुल टाउनफोरा दैजों लोमफबनाय थासारियाव बिहारनि मुजफ्फरपुर ओनसोलाव बागमती दैमानि दैनि लेभेला बांनायनि जाउनाव गोबां रोजा अखा हानायनि जाउनाव ओनसोलाव गिख्रंथाव थासारि लाबोदों जेराव गं 18 पन्चायतनि गेजेराव 1000निबो बारा नखरफोरा दैबानाजों लोमफबनानै दं होननानै खौरां मोननाय जादों मिस डिभाइन इन्डिया चेप्टार 2024 बादायलायनायाव बर' फिसा कारिश्मा नार्जारिया देरहासार जानो हानाया बर' हारिनि गेजेराव मोनसे गोजोनथाव खौरां आरो ओनसोलनि थाखाय गोग्गानाय लाबोनो हादों गुवाहाटीनि रुक्मिणी नोगोराव खुंजानाय मिस डिभाइन इन्डिया चेप्टार 2024 बादायलायनायाव तामुलपुरनि भालुकमारी गामि बिफा कामेश्वर नार्जारि आरो बिमा अलका नार्जारिनि फिसाजो कारिश्मा नार्जारिया बाहागो लानानै 1500 कन्टेस्टेन्टफोरनि गेजेराव बादायलायनायाव देरहासारनानै मिस डिभाइन इन्डिया बिमुंखौ मोननो हादों आंनि नामा कारिश्मा नार्जारि आं तामुलपुर सिङाव थानाय भालुकमारी गामिनि आङो मिस डिभाइन इन्डिया 2024 आव विनार टाइटेलखौ लाबोनो हादों बियो गुवाहाटी रुक्मिणी नगराव अडिटोरियामाव जादोंमोन बिनि अर्गानाइजारनि मुङा जाबाय अंकुर मालाकार बेवहाय 1500 से
कन्टेस्टेन्टआ पार्टिसिपेट खालामनाय जादोंमोन मिस केटेगरिनि थाखाय जोबोद टाफमोन बियो आं जोबोद हार्ड वर्क खालामनो गोनां जादों आरो बिदिनो आङो हार्ड वर्क खालामनानै आं फाइनालि साक्सेसफुल जानो हादों एज ए मिस डिभाइन इन्डिया 2024 नि विनार टाइटेलखौ लाबोनो हादों आङो जोबोद गोजोननाय मोनदों बे विनार टाइटेलखौ लाबोनो हानायनि थाखाय आं मालाबाबो सानाखैमोन आङो जोबोद आगोलनिफ्रायनो बिदि श' खालामबोबाय थादों बुहुद श' आं बाहागो लाफेरबाय स' आं जोबोद गावखौनो प्राउड फिल मोनदों आं बिदि सानफेराखैमोन आङो जि बिदि विनार टाइटेल मोनगोन होननानै आं गावखौनो बुहुद खुसि मोनदों आङो आरो आङो जोंहानि न'खरनि मानसिफोरखौबो आङो गावनि माबाखौ देखायनो हादों स' आं गावनो बुहुद गोजोननाय मोनदों आरो जोंहा गासैबो न'खरफ्राबो गोजोननाय मोनदों आंनि विनारखौ जाहाथे आं मोनदों विनार द्याट्स वाइ बिसोरबो गोजोननाय मोनदों बेनो आं बुहुद बिदिनो क'क्राझार आरो निकासि गुवाहाटि इफोराव पार्टिसिपेट खालामफेरबाय आरो आं बिदि विनार मोनफेराखैमोन सेकेन्डफोर थार्डफोर मोनदोंमोन नाथाय आं बे मिस डिभाइन इन्डिया 2024 आव विनार टाइटेलखौ लाबोनो हादों आं फिउचाराव लयार प्लेनिं खालामदों